रायमना नेशनेल पार्कआव हाग्रानि मावजि गथ' नुनो मोन्दों। रायमना नेशनेल पार्कनि थाखाय मोजां खौरां। रायमना हायुङारि पार्कनि हाग्रानि गेजेराव मासे गोदानै जोनोम मोननाय हाग्रानि मावजि फिसाखौ नुनो मोननाय जादों। कसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय सोनाब रायमना फरेस्ट रेन्जनि सिङाव रायमना नेशनेल पार्कआव पेट्रलिं होबाय थानाय समाव फरेस्टारफ्रा हाग्रानि मावजिनि फिसाखौ नुदोंमोन। हाग्रा मावथि पंकज बसुमतारिया मावजिनि केमेरा फुटेजखौ सेबखांदों। खौरांनि बादिब्ला रायमना हायुङारि पार्कआव हाग्रानि जुनारफोरनि अनजिमाया सानफ्रोमबो बांगासिनो दं। हाग्रामाफोरा हाग्रा आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रोङै पेट्रलिं होगासिनो दं।